Oh shit. Hi guys, I'm Jwng Fwtharao Mwswo YouTuber. Yes. But support ke nang jakai guys, gasinोबो माने ग्रोथ जानो थाखाय आरो YouTube channel नङा everything जियानो जा YouTube Instagram Facebook गोबां बेबायदि माने एप्स दोङो सो इफोराव माने सापर्ट नांगौ जायो आरोना सापर्ट मोनबासो जौगानो हायो सो गाइस जोंनि गोरिसोमदानि YouTuberखौ जिसोमदानि YouTuberखौबो सापर्ट खालामबानो जाबाय गाइस उनदो गाइस जोंलाय जों खारमाखौ नायनो फैदों आरोना ओमफ्राय गैया मासेबो गैया लाकी जिसोमदानि YouTuberनि मबाइलदो दा आङो भिडिअ बानायगासिनो सो गाइस लाइक खालामनो हागोन वाव 6 किल आं मानो गोसोम जादों आं माने गोसोमखा जों गोसोमखा Oh yeah. गोसोम माने गुड गोसोम माने गुफुर माने कोला कैसा लगा मेरा मजाक लोगोफोर जों गोबां खानैजों लोगो बिराद फानि बानायो दै लोगोफोर आं आङो थारमाने इउटुबाव गोबां भिडिअ एगारगासिनो दं आरोना भिडिअ एगारबाय थानाय जेब्ला आंना बुंबाय 2K 3K अब्ला आं गोबां फार्स्ट आलु जुबाय मोखांनो सान्दुंदो फार्स्ट सिक्किमाव थांदोंमोन आरो आं भिडिअ बानायनानै ओमफ्राय बेयाव मोजां जायासै अब्लाबो आं मोनबासो भिडिअ एगारदों बेनि उनाव आङो न'आव फैनानै बायदिसिना ओरैनो जास्ट मालाबा कमेडि ब्लग बिदिनो बायदिसिना आंनि मबाइलजों जि खेबना मोनो आं बेखौनो एगारगासिनो आरो नेक्स्टआव नोंथांमोननि गेजेराव आं गोबां भिडिअ एगारलांनो सानदों नोंथांमोना सापर्ट खालामब्ला जाबाय दे Hey, this is my bike. Okay? Oh my god. Stop. Oh my god. Oh my god. Oh, लोगोफोर नै गारिया फैसिबाय गाइस आं जाबाय जि सोमदोन इउटुबार Oh my god. मा जाखो Oh my god. Dabi bener masak ya? Hodo. Oh my god. Oi. Ji मोजां नुदों ब्र आंनि मबाइलाव ini जा समायना नुदों नै नोंखौ दिनै हेन्डसाम नुदों दिनै फैलाय नै साबिखौनो खामखाबाय आङो औ नै नायनो हागोन साबि होबाय औ अन खामबाय प्लास हमबाय औ ओमफ्राय स्टार्ट होनसै नाय औ दे Oh my god. Oh my god. जाया जालालै जाला मा जाखो बेलाय दे बोलो दंखायो हेन्डसामखा मानसिया Oh my god स्टार्ट जायाखै नामा Oh my god स्टार्ट होनानै मोसौखौ नायना फैथारसै आरोना दे नोंथांना नायलांथा भिडिअखौ स्टार्ट होनसै आङो रेस्टारसिन लोगोफोर नायलाय एसेबां सान्दुं गोसा गाइस मा जाखो बाइकआ दे नालाय मा जादों सेस आथिं खामबायनो नै Oh my god खामबाय सेस Oh my god नै लोगोफोर दुब्लि बारियावसो दङ जों नाय माइखौ नायै नै जा समायना नुदों वाव लोगोफोर नाय लोगोफोर दे Oh my god this is TVS all model bike okay जों दुब्लियाव मोसौ नायनो फैदोंमोन दुब्लि होनबा बुजिगोन फोथार होनबा बुजिगोन दा बेनि गेजेराव जों एसे कमेडि बानायबाय लोगोफोर दा 1 2 3 गाइस बाइकखौ नायनांबाय हाबु हाबबाय नालाय 1 2 3 Oh my god Oh my god Oh shit kaget ada brek bakar Oh my god ini kamsong Oh my god mau kaki bilai Oh my god oi Thangna Oh my god oi mana देखो कि दिमना एसे हाखरदों थांला फैग्लैंदो Oh my god नै सिला गबाय आंनो सानदोंमोन माने ब्रेक हमाखै बिलाय ब्रेकआसो आं सानदों आङो Oh my god ओइ मा सिला गबाय नै Oh my god guys, tamane
आङो मा ब्रेक हमाखै बाइकथिं हाख'दोंनानै लोगोफोर एथ' गोलैबाथ' सेस खामोन नै पाखाया आं सानदों मानो बिदि एसेबां बाइकखौ बेलाय ओइ जालासो जागोन जालासो दे वाव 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 Oh my god! Oh my god! Oh shit! Oh my god! Come there. Shit. No tension, bro. Hasin bu çıkan, çıkanın. Sen no. Nerede? Çıkanın. Çıkanın. Hayır ama. Hagan de. Hagan. 1, 2, 3. 1, 2, 3. Hey. GSM dan YouTuber aku malah hayali bibijing deh. Oke, geli. Guys. Hello guys. Ang GSM dan YouTuber. Full meaning GSM dan YouTuber. Oh my god. Angka kena my bad. Angka. Keren sih. Jalan. Oh my god. Selesai. Oh my god. Coba. Oh my god. Oh my god. Shoot. Oh my god. No. Wow, look at này đây, bisa mesti kamera này. Woi, stop. This is my sapel sandal. लोगोफोर बिराद इन्जय खालामबाय जों सानैजों खिन्थु जों मोसौ सोनाय फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय मोसौ मासेबो गैया मायाव नाय नै फोथाराव मोसौ मासेबो गैया जोंथिंलाय खार मोसौ उन्दै खार मोसौ दा मोसौबो मोखौबो होना बोरा काव जेबो नङा जने भाषाफोरा लेंगुवेजफोरा बेलेग जायो आरोना जेबो नङा जोंनि बाक्साथिं मोखौ होनो ओमफ्राय खार मोखौ होनो आरो गाइस जोंथिंलाय मासेबो मोखौ गैया फैदोंमोन दा माने हरावबो जायो ओमफ्राय सानाव फैया बिसोरो सानाव मायबा उन्दुना दङ आरो ना जिरायना दङ दा हर जाबा फैलायगोन बिसोरो जों नायनो फैदोंमोन माने इन्जय खालामदों आरो ना गड मुसलमान नै सोरखौ जों थैबायलै What? Oh my god. Kızım ya. Wait. Oh my god. Wah, come. Này. Học đây. Oh my god. Oi. Oh shit. Oh my god. लोगोफोर गोबां हाब्रु दंना स्लिक जायो. Oh shit. Come. Come on. Đâu. Come on. Okay. Oh my god. Wow, udah mày. Nó sôi chibы. Ê, đau mày xin đằng này. Anh cứ ý लोगो जानि handshake खालामनि. Handshake. वाह क्या सीन है Handshake दाउथुर बियो आं बेखौ फुथारा लोगोफोर handshake oh गिबाय खारबाय oh my god बाइकआ सिना हेलौ लोगोफोर जोंनि बाइकखौ नायदो नैबे मा ब्र नैबे मा बाइकआ थावगासिनोसो थावरो बोरो नै हे जेबो नङा नै थावगासिनो बन्द हमजाला थावन हे जेबो नङा जोबलांथो नै सोगोन ना गैलालै दे थाव गनायखौ बादो बाइकआ स्टार्ट जाया नै साबि होबाबो स्टार्ट जाया मा जाखो थाव जोब्बाय थाव लायनांसिगोन मोनसिगोन सल'खौफोर जोंनि बाइकखौ नायदो ओमफ्राय नैबे मा लाइट ओमफ्राय हेडलाइटखौ माने मडिफाइ खालामदों आरो ना आच्छा नायनो हागोन सिगांलाय Oh my god. Duke-नि 390 Duke-नि लुक्सखौ बानायदोंमोन अच्छा सेम बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय सेमनिफ्राय एसे लुक्सआ बेलेग जादों आरो ना अच्छा ओमफ्राय इ मार्गारा नैबे मार्गारा गैया ओमफ्राय अच्छा नैथिङावलाय सिगनेल थायोमोन ओमफ्राय बेखौ बसनाय जादों आरो ना अच्छा ओमफ्राय इखौ जोङो ओरैनो माने बबाफोर सिटिफोराव सलायनो थाखाय जों बानायाखै जोंखौ गामियाव सलायनो बा जों दुब्लियाव साहा ता हैनो फैनो थाखाय बानायनाय जादों आरो ना इखौ मडिफाइखौ समझ रहे हो ओमफ्राय जों नैखौ बख'वाखै दे गाइस माने नैखौ बख'बा पुलिसफोरा माबा सांगोन ना माने खावनाय सांगोन इखौ जोंनिया नैबे दंखायो आरो ना प्लेटआ अच्छा ओमफ्राय नायनो हागोन सिखालाय नैखौ माने इफोर
spray hodo arena guys color ke looks ke belek खालामदो ओमफ्राय नि cover ke बख'दो ओमफ्राय ini filterआ बख'नाय जादों बेलेग जायो ओमफ्राय नैबे टांकियाबो बेलेग लोगोफोर जाय केमेरामेन बिबो बिथाङाबो दं बिबो जेनेबा आं आलादा मानसि आरो बेबायदि बिथांखौ सोंगासिनो दं बड़ा हरामी हो बेटा जेबो नङा लोगोफोर नोंथांमोना नुबाय दा बाइकखौ नैबे टांकिया बिनि नङा सेलिंसो सोलायनाय जादों माने बेयाव मोनसेनि बाइकनिल'सो माबा गैया आरोना मोनसे मोननै गुबुन बाइकनि सोलायनाय आरोना नुदों दा लोगोफोर बाइकखौ नाय माबायदि नुदों नाय बिराद मोजां बाइकआ नै थांसै जाबाय दा थांसै लोगोफोर टाटा लोगोफोर टाटा बाय बाय टाटा बाय बाय टाटा बाय बाय गारिखौ सुनोसै ना बेसे खबर Hah? No. I don't know. नहीं I don't know. Oh shit! Oh my god! Logover, baikku ini sih. Wih, oh my god. Masuk ke? komposisi nakasnya pengen apa kan ini Hah? Baik. si angga sih Shit. Logover, baikku sun lebay. Oh my god. Oh my god. tahu nol Hah? Tahu na? One, two. Sakit ni nak kena sakit. Deh. Pelang. 1, 2, 3. Mana sakit? Pelang mo. Oh. Itu kan. 1, 2. Sudah. Ses, ini kena saya ni.